आं बुङो दिनैनि दिनाव नै दानो जुदि बिसायख'थि जायोब्ला जोङो 60% मुसलमान बा इस्लामिक भाइफोरा इउपिपिएल दोलोआव सापर्ट होनायखौ जोङो मोननो हागोन। दा सोरबाया जुदि प्रमान होनो हायो बेखौ 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो गथायबाय होननानै बै जाम्बाखौ फैदो होबानो जाबाय आरो डिबेट खालामनानै आंखौ फेजेननो हायोब्ला आं EMनिफ्राय रिजाइनेसन होगोन गाबोन। माखासे जोंनि जा आसार खान्थि बे खिन्थु खैफोदावसै, जेरै हाग्रामाया दानानै गालांनाय जुवानि आसार खान्थि, जौ ड्राग्स जायखौ फेग्लुंग्रा मुवाजों सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजोबस्रांनायनि बेंग्रा बुंग्रा खालामना दोननायनि आसार खान्थि, बेफोर खिन्थु गोमालांनो जोबलांनो नागिरदों। बेनि थाखाय हयथ' हाग्रामाया दुखु नांदों। हाग्रामाया सासे प्रफेसनेल पलिटिशियान, बेनि थाखाय बिथाङा हारिखौ फाननोबो हायो, सिथारनोबो हायो, फोजोबस्रांनोबो हायो। जोङो जुदि हिस्ट्रिखौ मोजाङै बिजिरनो थाङोब्ला, नोंथाङा जुदि नायबिजिरनो थाङोब्ला मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनो हागोन। दिनैसिम जोंनि 3111 जन मार्टियार्सनि गेजेराव जोंनि अनजालु फंबाय बिनानावफोरखौ जों खोमानांनायनि गेजेराव 3%बो जोंनि एक्स NDB केडारफ्रा बा वेल विजारफ्रा आर्मि पुलिस मिलिटारिजों गावथार जायाखै। बेनिख्रुइ बांसिन जोंनि बिदा फंबायनि दाङाबाजिनि गेजेरावसो जों थैनो गोनां जादों। दाङाबाजिखौ सृष्टि खालामनाया सोरमोन आरो सोरनि नेतृत्वआव सोर सरकार दङमोन बेखौ जोङो आं दा रिपिट खालामनांगौ होननानै साना। सोरबा सासे हाथाइ गैयै गथ'आबो जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथां बा सोरबा फेरेंगा, सोरबा गबिन्द बसुमतारी आदाखौ रायनायखौबो जोङो फ्रि हेन्ड होदों। हो राय, जोंहा बुंनांगौ गैया। बिथांमोना हाग्रामाया कोटि कोटि थाखानि तिनि पार्टि गेलेयो, जुवा गेलेयो। हरसे बिसोरो ओरैनो थाया, जौ लोंगोन, जुवा गेलेगोन, थाखाफोरखौ सेवहांगार खालामगोन। 50 बोसोरनि उनावबो बर'लेण्डआ जाया आरो आं थासेयाव बर'लेण्ड जाया होननानै बिथाङानो बुंग्रामोन। बबे खुगाजों दिनै BPFआ बर'लेण्डनि बाथ्रा होननानै जै होदों, जै बर' हारिनि जै होननानै बुंदों। जाय हाग्रामाया जोंनि BLTनि गायसनगिरि सिला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाखौ गाहैफेराखै, बिथांनि मुङाव बिबार बावहैफेराखै, बिथांनि मुंख्लं खाम्फाया हाग्राजों बुंफबनानै थायो, एम्फौ एनला बेवहाय बाफबजोबनानै थादों। 17 बोसोराव फोसाबनो थाखाय टाइम दिहुननो हायाखै। थारमाने 2300सानो दिनैसिमबो एक्स ग्रेसियाखौ BPFनि दिनाव होनो हायाखै आरो नाजायाखैमोन। एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थैथां जोङो 100% नाजादों आरो मावगासिनो दं। बिथांमोना जुवानि मेला खालामदों, जोङो हानि मोन्थाय होनो थाखाय लेन्ड मेला खालामदों। जोङो मोनसे खोथायाव फेलें जादों, बेखौ जोंबो गनायो। मानसि सिथारनायाव जों फेलें जादों। मोनसे खोन्थायाव आरो मोनसेयाव जों फेलें जाबावदों, हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायाव जों फेलें जादों। मोनसे खोन्थायाव आरो फेलें जाबावदों, सासे माइनाव बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस, थाइसेखौ अमृत खालामनायाव जों फेलें जादों। जाय खामानिखौ 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव मोननो हादों। हाजारखि गाबख्रावा मानो मानब गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननानै बेवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाया। प्रमद बर' हाथाव, प्रमद बर' मानब गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननो हाग्रामाहा मा लजिक दं? आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो। बिथाङा जुदि हौवाब्ला, हिनजावावबो गोग्लैगोन ना गोग्लैया आंहा दाउटसो दङ। बिथाङा जुदि हौवाब्ला, जोंना स्लगाना बिथांमोनजों नर्थ पल साउथ पल बायदि BTRनि लाइमोनफोरखौ बासाव होननानै बुंदों। BTRनि लाइमोनफोरखौ बासाव होननायनि थाखाय बिथांमोना मोन्थाय गैया। बै लिडारफोरा गाव गावनि बियाबावल' थानानै खामानि मावनाया MP बिजाथिखौ देरहाहोनायनि मोनसे फर्मुला जानो हाया। बिथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों BTR बासिनि साफ्रोमबो बर' फिसा आरो 35 लाख रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोजोन खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। ओरैनोथ' बिसायख'थि फोसावथिं होनोब्ला बियो जास्ट जोंनिया रायजोफोरनि खाथियाव थांनायनिल' मोनसे सम जानानै फैदों। मानोना जोंनि NDAनि जा बिजाथि मानब गेदेर जयन्त बसुमतारीया देरहाखानानै दङ। हाजार लाख लाख रायजो राजाफ्रा, गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै इउपिपिएल दोलोनि जा क्रिएटिभिटि, इउपिपिएल दोलोनि जा प्रिन्सिपल आइडियलजि बेखौ मोजां मोननानै ज' जाजाय फैनानै जइन जाफैगासिनो दङ आरो बेफोरनो जोंनि थाखाय मोनसे गिदिर बिदिन्थि। दा जोंना केम्पेइनाव थांनायनि गुबै जाहोनानो जादों जोङो थांनाय 17 बोसोराव जोंनि बे हालामनि जाथि जनगोष्ठीफ्रा, रायजो राजाफ्रा असान्ति आरो गोरोबलायैनि गेजेरजों बुख्रेब जानानै दङमोन BPF सासननि दिनाव। बेखौ जोङो रैखाथि होनो दिनै लाबोफिननो हादों, बोखांफिननो हादों आरो बे मेसेजखौ
खना खनला जोंनि रायजो राजाफ्रा गासैबो स्टेटासनि मानसिफ्रानो मिथिनांगौ होननानैसो जों केम्पेइन नोंथांनो मोनसे खोन्थानि जोंनि दैदेनगिरिफ्रा मिस्टेक बुंबावदों 2निफ्राय 3 लाख नङा 3निफ्राय 4 लाख मार्जिन भट मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआ ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै गासै रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ देरहाहोनो थांगासिनो दङ आं माबोरै लजिक होनदोंब्ला कमप्लिटलि बिपिएफआ जे मोनसे फ्लप पलिटिकेल पार्टी बा अर्गानाइजेसन जानानै फैबाय बेखौ दिनै गुबुन जाति जनगोष्ठीया देखायबाय थिग दङ साम 20-30% बर'फ्रा बिपिएफजों दङ बेखौबो जोङो नक्साद खालामा सैथोआ जेब्लायबो सैथोआनोखा बाखि 60-70% बर'फ्रा इउपिपिएल दोलोजों दङ दानिया बाथ्राया फैदो बे बुस्थुखौ जोङो माबोरै प्रेक्टिकेलि प्रमान होनो हायो होनोब्ला जोंना मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङा आं जै बियाबनिफ्राय दा एमसिएलए जानानै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकाराव सासे EM जानानै दङ बे बियाबावनो बिथाङा दिनै 24 घन्टा नांथाबनानै दङ मानो होनोब्ला बिथाङा मिथिखागौ जे गुबुन कनस्टिटुएन्सियावहाय थांनानै बिथाङा जेबो मुलाम्फा जालिया बेनिखायनो गावनि कनस्टिट्युशनाव थानाय बिपिएफ सापर्टारखौनो इनटेक्ट लाखिनायनि थांखिजों बिथाङा दा नखर नखर गिदिंगासिनो दङ दाना एग्जाम्पला जानो सासे एमपि केन्डिडेटआ बिजाथिया नखर नखर 24 घन्टा जोंनि बे क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय नखरफोरखौ गिदिंनाया गोरलै नङा आरो बेबो मात्र 44 दं चिरां दुवार ब्लकनि गेजेरावल' बेनो रोखा जे बिथाङा गावनि मानसिखौ माबोरै इनटेक्ट लाखिनो हागोन बिनि अनगा बिथांमोना जेबो मावनो हायाखै गुबुन गुबुन समस्थियाव गिदिंदों न' दाउट हाग्रामाया गावनो देबेरगाव समस्थियावल' नांथाबनानै दङ देबेरगाव समस्थिया दा माने लाथिख' जानो थांगासिनो दङ गावनि गामिजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय गामिनि मानसिफ्रा एसे एनै सापर्ट दङ बिनि अनगा हाग्रामाजों बिपिएफ सापर्टार गैलिया बिपिएफ महरै गतिके बयबो गावबा गावनि समस्थिखौ बासायना लाखिनायनि थाखायल' खामानि मावदों नोंथाङा जुदि सानना नायोबा जेम्सआ दिनै निसिमा बियाबनि गेजेरावहाय खामानि मावदों बियो गावनि मानसिखौल' इनटेक्ट लाखिनो नाजादों जायफ्रा इउपिपिएल दोलोआव लैहोर फैदों बिनि नखर नखर थांनानैल' खामानि मावदों सासे एमपिखौ देरहाहोनोब्ला बै लिडारफोरा गाव गावनि बियाबावल' थानानै खामानि मावनाया एमपि बिजाथिखौ देरहाहोनायनि मोनसे फर्मुला जागोन बिथांमोनजों नर्थ पल साउथ पल बायदि एखे स्पस्ट खोन्था जोङो सोरबा ठिकादारखौ बासाव होनो नागिरा मानोना ठिकादारफोरजों बिथांमोना शेयारिं खालामलायनानैनो थांनाय 17 बोसोराव जेसेबां मानि जाख्ल'नाय बेखौ गावसोरो मावदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय जेसेबां फान्ड फैदों बेखौ फोजोबनानै बै ठिकादारफोरानोथ' दिनै कोटि 3000 कोटि थाखानि जोंनि गेजेरावहाय दा लायबिलिटिस खालामना गालांदों बे 3000 कोटि थाखानि लायबिलिटिसखौ धारखौ दिनै 35 लाख जोंनि बे बिटिआरनि जनसाधारणा खर'आव रुजुनानै थाबायनो गोनां जादों बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा मा थानो हागौ मानोना ठिकादारा थिग दङ गासैबो 100% ठिकादारखौ जोङो काराप्टेड होननानै बुंनो नागिराखै मानोना बिपिएफआ गावसोर काराप्टेडखायनो माखासे माने ठिकादारखौ बासि बिथांमोना बै थाखाफोरखौ बिथांमोननि एकाउन्टनि थ्रुयै गावसोरनियाव ट्रेन्सफार खालामना लादों बा बख'नानै लांदों बेहाय गोबां बिदिन्थि दङ नाम्बार 2 बिथांमोना दिनै बिटिआरनि लाइमोनफोरखौ बासाव होननानै बुंदों बिटिआरनि लाइमोनफोरखौ बासाव होननायनि थाखाय बिथांमोना मोन्थाय गैया मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बिटिआरनि लाइमोनफोरनि बिथांमोननि गभर्नमेन्टनि समाव बिटिआरनि लाइमोनफोरनि थैजों जे फाखुवा गेलेदोंमोन बेखौ दिनै रावबो बावगारनो हाया आरो बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो हादों मा मावनो हायाखै बेखौ जों रायजो राजाफ्रा बयबो रोखायै मिथिगौ नाम्बार 1 आव जुदि नोंथाङा बुंनो नागिरोब्ला इडुकेसन हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोंनि जोहोलावजोफोरखौ मालाबाबो इडुकेटेड खालामनायनि थाखाय बिथांमोना प्रजेक्ट गैयामोन आरो बिथांमोना मालाबाबो गोसो गोरबोजों जोंनि इयुन जेनेरेसनखौ जौगाहोनायनि थाखाय प्रजेक्ट लायाखैमोन आरो लानायबो नङामोन बिथांमोननि थांखियानो जादों
365 सानाव 365 सान जुवा ड्राग्स मेला बायदिसिना होनाय जायनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजोम होनानै इयुननि जा बिथिं बे बिथिंखौ खोमसि खालामनाय 3 नम्बराव बिथाङा मोनसे होनदों प्रमद बर' हाथाव प्रमद बर' माना गिदिर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होनो हाग्रामाहा मा लजिक दं आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो बिथाङा जुदि हौवाब्ला हिनजावबो गोग्लैगोन ना गोग्लैया आंहा दाउटसो दङ बिथाङा जुदि हौवाब्ला बा गोहोगोरा सासे आइजोब्लाबो फै थांनाय 3.5 बोसोराव एसेम्ब्लियाव मानो नोंथाङा साहस जायाखै जोंजों नुजाफैनो मानो डिबेट खालामनो नुजाफैयाखै समाजावहाय अपोजिशन पार्टिया मावनांगौ गभर्नमेन्टआव गोबां खामानि थायो अपोजिशन पार्टिया गावसोर 17 बोसोराव कारापसन खालामनायनि थाखाय 17 बोसोराव जों बर' फिसानि गेजेराव संघात जानायनि थाखाय 17 बोसोराव बर' मुसलमान बर'बादि कनफ्लिक्ट जानायनि थाखाय बैफोरनिफ्राय गावनि मोखांखौ फांथेनो थाखाय फिसा रुमालजों मोखांखौ फांथेनानै बा टिसु पेपारजों मोखांखौ फांथेनानै लाब गैया मानोना नोंनि होल बडिखौनो दिनै बिटिआरनि रायजो राजाफ्रा मिथिखागौ गतिके नोंथाङा हाजारखि गाबख्रावा मानो गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननानै बेवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाया मोनसे खोथायाव फेलें जादों बेखौ जोंबो गनायो मानसि सिथारनायाव जों फेलें जादों मोनसे खोन्थायाव आरो मोनसेयाव जों फेलें जाबावदों हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायाव जों फेलें जादों मोनसे खोन्थायाव आरो फेलें जाबावदों सासे माइनाव बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस थाइसेखौ अमृत खालामनायाव जों फेलें जादों जाय खामानिखौ 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव मोननो हादों दानिया नोंथाङा जुदि नायोब्ला बिथांनि 17 बोसोरनि मावनाय आरो जोंनि बोसोरथामनि मावनाय बोसोरथामाव जोङो नियार एबाउट 1200 किल'मिटार लामाखौ जोङो मावबाय 1200 किल'मिटार जायोब्ला जोङो मा होनदों बोसोरसेयाव मा जानांगोन बेखौ 1200 बा 400 किल'मिटार जोङो बोसोराव खामानि मावदों 400खौ नोंथाङा जुदि 17 बोसोरजों इन्टु खालामोब्ला सानजौना नायबानो जाबाय बेसेबां जागोन 7 सानजाब 4 28 8 थाबाय 2 4 सानजाबसे 4 माने 6000 बेसेबांबा किल'मिटार 800 किल'मिटार लामा दिनै जोंनि बिटिआर आवहाय जानांसिगौमोन 17 बोसोराव खिन्थु बिथाङा 7,800 किल'मिटार लामा बानायदोंना बानायाखै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो सार्भे खालामना दिहुनबानो जाबाय जोङो जुदि बिथांमोन बायदि 17 बोसोर जोङो जुदि सासन खालामनो मोनोब्ला बोसोराव जोङो दिनै 400 किल'मिटारफोरनि लामा बानायगासिनो दङ होमबा बे 6800 किल'मिटार लामाखौ जोङो कमप्लिट खालामगोन काउन्सिलाव दा 6800 किल'मिटार लामानि गोनांथि गैया जों फेलें जादोंना जायाखै बेखौ बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों 2019 मायथाइयाव बिथांमोननि सरकारा जेब्ला जोबनायनि सिगां दान मोननै मोनथामसोल' सिगां बिथांमोना 700 जन मानसिनो हेल्थ डिपार्टमेन्ट बायदिसिना डिपार्टमेन्टखौ लाजाबनानै 700 जन मानसिनो भुवा मोनसे एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों सोरनिफ्रायबा माने गोबां सोरनिफ्रायबा एसे खम रां लानानै माने घुस लानानै बेवहाय नोंथाङा ना लिगेल मा होनो इन्टारभिउनि मोनसे डिक्लेरेसन होदोंमोन बा नटिफिकेसन होदोंमोन गभर्नमेन्टनिफ्राय ना बिथांमोना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों खामानिखौ मावदोंमोन बिथांमोना नंखाय एपइन्टमेन्ट लेटार होनानै 700 जन मानसिनि जिउखौ बरबाद खालामदों दा जोंनियाव काउन्सिलाव मोनसे खोथा दङ सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों नङाब्ला नोंथाङा काउन्सिलनि गेजेराव मालाबाबो साख्रिखौ थिसननो हाया दानिया जोंखौ नायदो बिथाङा आं जास्ट मोनसेल' उदाहरन होबोबाय मोनसे उदाहरन होबावनो हायो हाग्रामा महिलारि आरो हाम्फा बरगयारि बिथांमोननि दैदेननायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 1100 मानसिफोरखौ केजुवेलि माने बेबो केजुवेलि नोंथाङा साख्रि होनांगौबा सेन्ट्रेल सिलेक्सननि
सिलेक्शन बोर्डनि थ्रुयैसो केजुवेल साख्रिखौ होनांगौ जायो प्रसेस हिसाबाव खिन्थु बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव फ्राय 1000 निफ्राय 1100 सेंग्रा सिख्लाफोरखौ उइदाउट माने थ्रु प्रसेस बिथांमोना केजुवेल पस्टआव साख्रि होदों जायनि जाहोनाव दिनै बै 1100 मानसिफोरनि नखर आरो बिथांमोननि जिउआ खोमसि जानानै फैगासिनो दङ दानिया जोङो मा होआखै एडुकेशन डिपार्टमेन्टआव नोंथाङा नोट खालामनानै ला जेराव नोंथाङा दा माबा खालामगासिनो दङ रेकर्डिं खालामगासिनो दङ 4616 सा एडुकेशन डिपार्टमेन्टआव दिनैसिम साख्रि होनाय जाबाय स्पर्ट्सआव 53 सा फिक्स पे बिथांमोननि दिनाव फिक्स पे खालामनायखौ जोङो 95 सा रेगुलाराइजेसन खालामनाय जाबाय स्टेनोग्राफार हिसाबै जोङो 12 जन दाखालि साख्रि होबाय थर्ड ग्रेड हिसाबै जोङो 20 साखौ जोङो प्रमोशन साख्रि होबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव 612 जनखौ जोङो साख्रि होनाय जाबाय होमब्ला जोङो दिनैसिम नियर अबाउट 5500 निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो साख्रि होनाय जाबाय 3 इयार्सआव बिनिफ्राय बिथांमोना 17 बोसोराव मा मावदों बे 3 इयार्सआव जोङो जुदि 5000 मानसिनो साख्रि होबायब्ला नियर अबाउट फ्राय माने 2000 जोङो बोसोरावहाय साख्रिखौ गर हिसाबै जों खोख्लैनाय बायदि जादों होमब्ला बिथांमोना 17 बोसोराव मा मावखो बेखौ रिफारेन्स लाबोयोब्लानो दिनै बाथ्राया क्लियार जायो गतिके मोनसेया गाहाम खुंथाय होननानै बुंदों माने गुड गभर्नेन्स दानिया गाहाम खुंथाय होनोब्ला माखौ गाहाम खुंथाय होनो बिथांमोननि दिनाव कोटि थाखा कारापसन जादोंमोन हाजार कोटि थाखा कारापसन जादोंमोन बिथांमोननि दिनाव कोनो सिस्टेम गैयामोन मानसिया साफा भारतीय नागरिक हिसाबै भारतआ गंसे गणतन्त्र देश हिसाबै जा मोनथाय दङमोन गुदि मोनथाय बुंनायनि मोनथाय रायज्लायनायनि मोनथाय मा होनो मावनायनि मोनथाय बेफोर मोनथायनिफ्राय समाजखौ जेब्लायबो गोजानाव दोनदोंमोन दानिया बे मोनथायनिफ्राय समाजखौ गोजानाव दोननायजों लोगोसे बिथांमोना आरो जाय मानसिफोरखौ मोनथायनिफ्राय गोजानाव खालामदों बे मानसिफोरखौ फर्स खालामदों जे एन्टि ससियेल एलिमेन्टफोराव इनभल्भ जानांगौ होननानै बे बिथांमोननि मेला खुंनायनि गेजेरजों हमनो हागोन बिथांमोना जुवानि मेला खालामदों जोङो हानि मोनथाय होनो थाखाय लेन्ड मेला खालामदों बिराद डिफारेन्स दङ बिथांमोना मा होनो जौनि जुवा खालामदों जोङो सोलोंथाइ मा होनो थुनलाइ बिथिंखौ बोखांनो थाखाय जोङो थुनलाइनि मेला खालामदों मुलुगनि दाब जायगानि मानसिफ्रा दिनै फैनानै बर'नि थुनलाइ बर'नि राव हारिमु आसार खान्थिया बेसेबांबा गोजौ थाखोनि मानदान्दानि बेखौ दिनै सेलुट खालामनानै थांनो गोनां जादों गतिके जोंनि गेजेराव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव नर्थ पल साउथ पल बायदि डिफारेन्स दङ एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थैथां जोङो 100% नाजादों आरो मावगासिनो दं जोंहा मोनसे मावनो गोनां एखे रायजोफोरनि खुद्रिनाय बायदि लुबैनाय बायदि मोनसे मावनो गोनां दंबावो बेयो जादों केस उइथड्रखौ जोङो दासिमबो हाजोबाखै जोंनियाव टटेल केसेस दङ 2070 बेनि गेजेराव 263 केसेसआ उइथड्रन जाबाय बे 263 केसनिनो 432 सुबुंसाया बे केसनिफ्राय बारग'नो हाबाय दा रिमेनिं जोंनि आखायाव केस दंबावो 1807 बेनि अनगायैबो बे 1807 केसफोरनि गेजेरावनो जोंहा 65 सा जोंहा दासिमबो जोंनि गेदेमा दावहारु बिथांमोना जेलाव दङ इनक्लुडिं मानबगेदेर रन्जन दैमारि सार दा बे 65 सानि गेजेराव कनभिक्टेड दं जोंहा 11 सा इनक्लुडिं नाब्ला दैमारि सार ओमफ्राय आन्डार ट्रायेलाव दङ 54 बेफोर बे जेल जानाय सुबुंफोरनि बेलायावहाय जोंनि सरकारा माबे बिथिंजों खामानि मावनांगौ दङ बेखौ जोङो मावगासिनो दङ खिन्थु जोङो हाग्रामा बायदि दल दामनानै दिनै जोंनि समाजखौ जों गुबुंले खालामनो नागिराखै
सुप्रिम कर्टआव मा मावदों, हाइ कर्टआव मा मावदों, हम मिनिस्टारजों जोङो मा रायलायबाय दङ, हम मिनिस्टारा जोंनो मा बिथोन होदों, गभर्नमेन्ट अफ आसामनि हम मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टारनि दायित्वआव थानाय मानाव गेदेर जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंजों मा सावरायदों, बिथाङा मा बिथोन होदों। बावैसोनि गेजेरावनो हिमन्त बिश्व शर्मा सारा बिथोन होनाय बायदियै NIA नि बा मा होनो CID नि CBI नि केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय मा मा खामानि मावगासिनो दङ बेखौ जोङो सोरनिबा सिगां सोरखौबा बै मा होनो थुनथुनि बुरिफोर बायदि बानसावग्रा बायलाग्रा मानसिफोरनो मिथिहोनानै जोंनि समाजखौ जों गुबुंले खालामनो नागिराखै। नंखायनो जों माखासे बुस्थुखौ मिडियायाव दिनैसिम फकास खालामनो गोसो जाबाबो खालामनो हायाखै, जायनि जाहोनाव दिनै मा होनो अपोजिशना जोंखौ बखिलागासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो जोंनियावहाय मार्टियार्सफोर दङ, NDB नि मार्टियार्स 3111 सा, बिनिनो एक्स ग्रेसियाखौ जों खेबसे 440 होखांबाय, खेबसे 201 होखांबाय आरो खेबसे 200 होबाय, बाखिया प्रसेसआव दंगासिनो दङ। ओमफ्राय रिहेबिलिटेसन होबाय जोङो 4203 सा, दासिम हार्डकर केडार 678 साया ओरैनो रेडि जानानै दङ। जानो हागौ जुदि SCTC थांबाय थायोब्ला माखासे टेक्निकेल प्रब्लेम जायाबा बावैसोनि MP इलेक्शननि उनावनो हार्डकर केडारजों लोगोसे माखासे जाय सिलेक्शन फार्स्ट लिस्टआव दङ बिथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननो हासिगोन। सिम्पेटाइजार हिसाबै दिनैसिम जोंनाव 4243 सा दंबावो। गतिके रेकर्डफ्रा जोंनाव, डेटाफ्रा जोंनाव दंजोबखायो, बेफोर खामानिखौ जोङो मावगासिनो दंखायो। दानिया मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनि, BPF नि दिनाव 2624 सा मार्टियार्स दङमोन। बे 2624 सानि गेजेराव BPF आ मात्र 300ल' मानसिनो एक्स ग्रेसियाखौ होनो हादों मार्टियार्सफोरनि 2624 सानि गेजेराव। थारमाने 2300 सानो दिनैसिमबो एक्स ग्रेसियाखौ BPF नि दिनाव होनो हायाखै आरो नाजायाखैमोन, जायनि जाहोनाव लासिं बिथांमोना 17 बोसोर सासन खालामनानैबो दाखालि एसेम्ब्लियाव मानव गिदिर BLT फंबायफोरनि समनि मार्टियार जानाय 2324 साखौ एक्स ग्रेसियाखौ नोंथांमोननि सरकारा होनो नाजायाखै, होनो नाजानांगौ होननानै माबे जुक्तिजों बुंदों आं बुंनो हाया। आरो बयनिख्रुइबो मोनसे लासिं जुक्तियानो जादों, मार्टियार्सफोरखौ लानानैथ' जों मालाबाबो राजखान्थि गेलेया, जोंहा जेब्लायबो स्रथा दङ, सोरगोआव बिथांमोननि जिउआ आलो गोजोन थाहैथों आरो बिथांमोननि जिउमाया आयराखि गरायाव गाखोनानै जोंखौ जेब्लायबो दैदेनलायबाय थादों, बेखौ जोङो आसा खालामदों। दानिया मोनसे बयनिख्रुइबो लासिं बाथ्राया जादों, जै बर' हारिनि जै बड'लेण्डनि होननानै बुंदों। जाय हाग्रामानि दैदेननायाव BPF आ बर'लेण्ड मुभमेन्टखौ फोजोबस्रांनायनि मोनसे प्रजेक्ट लादोंमोन, जायनि जाहोनाव माखासे एजेन्टफोरनि थ्रुयैदि बिथांमोननि सासननि दिनाव बर'नि गेजेराव, बिदा फंबायनि गेजेराव ब्लाडसेडआ बारा जादोंमोन, बेफोरखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा बावगारनो हाया। आरो बिथाङानोथ' होनदोंमोन 50 बोसोरनि उनावबो बर'लेण्डआ जाया आरो आं थासेयाव बर'लेण्ड जाया होननानै बिथाङानो बुंग्रामोन। बबे खुगाजों दिनै BPF आ बर'लेण्डनि बाथ्रा होननानै जै होदों, जै बर' हारिनि जै होननानै बुंदों। जाय हाग्रामाया जोंनि BLT नि गायसनगिरि सिला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाखौ गाहैफेराखै, बिथांनि मुङाव बिबार बावहैफेराखै, बिथांनि मुंख्लं खाम्फाया हाग्राजों बुंफबनानै थायो, एम्फौ एनला बेवहाय बाफबजोबनानै थादों, 17 बोसोराव फोसाबनो थाखाय टाइम दिहुननो हायाखै, बेफोरबायदि सासे बिर जोहोलावनि मुङाव दिनैसिम मोनसे आसुनि लानानै बा गायसननो हायाखै, जायखौ जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा साफ्रोमबो बर'नि बिरजोखौ लानानैनो समाजनि सिगाङाव मोनसे मा होनो फकास खालामनो नागिरदों जे जोंनि बर' हारिया बिदोंमोन, बेफोरबायदि जोंनाव जोहोलावजो दंमोन होननानै। लाजिनाय मोनदों आं हाग्रामानि मानसिफ्रा बिदि बुंनायखौ। गतिके बिथांमोना
जि आखाइजों जोंनि समाजखौ फोजोबस्रांबोनो नागिरदोंमोन बे आखाइजों दिनै गावनि खुगाखौ हुस्लिमनानै खुगा खख्लामफिननानै जै बर' हारिनि होननानै बुंनाया मोनसे सावनि फारिसो नामा होननानै आं सानो। आं मोननै बिथिंखौ नोंथांनि सिगाङाव बुंथिगोन आरो नोंथांनि मिडियानि गेजेरजों फकास खालामनो नागिरदों। गभर्नमेन्ट अफ आसामजों जोङो सावरायनाय बायदि गभर्नमेन्ट अफ आसामनि बेन्दोङाव बा सिङाव बा सायख्लुमाव जेसेबां मानि पुलिस कामान्ड' साख्रि ओंखारगोन, बेटेलियन साख्रि ओंखारगोन, बेवहाय जोंहा 1% बर' इयुथफोरनि थाखाय स्पेसियेल खथा होनाय थादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों जोंनि एक्स एनडिबि आंगो लोगोफोरनि गेजेराव बे पुलिस मिलिटारियाव बा बेटेलियन जोंनि ब्लेक कामान्ड'फ्राव साख्रि मोननो हानायनि जोंहा दा बैसो गैलिया, जायनि थाखाय बे जोंनि मोनसे रिभलिउसनारि अर्गानाइजेसननिफ्राय फैनाय जोंनि सोद्रोमाफोरनि थाखाय जेंनायाव गोग्लैदों। खिन्थु एनडिबिनि जा सृष्टि, बे सृष्टिया साफ्रोमबो एनडिबिनि थाखायनो जाथारनांगौ बे नङा। बे जोंनि आइडिय'लजि नङामोन, बे जोंनि मट' नङामोन, हारिनि थाखाय दाना होलांनायसो। गतिके जोङो आसाम गभर्नमेन्टखौ मोनसे माबा लाबोनो हाबाय दे, प्रेसार खालामनानै जे 1% बर'फोरनि थाखाय स्पेसियेल होनांगौ। जोंहा गुबुन बे एस पार द एसटि नर्म जोंहा जा खथा दं बेथ' दंखायो। 1%आ स्पेसियेलि फर द बर' इयुथ्स अफ BTR होननानै बुंदों आरो जों BTRल' नङालासेनो बेखौ अल अभार आसामनि सिङाव जेसेबां बर' फिसा दङ बेखौ 1%आव सोनांगौ होननानै जोङो खावलायनाय लेखा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ एक्सेप्ट खालामदों। 2 नाम्बाराव दा जोंनियावहाय हमनानै ला फ्राय 11,000सो पस्ट जोंनाव दा जों माबा खालामनो थांगासिनो दङ। दा बे 11,000सो पस्टनि गेजेरावहाय जोंनाव नै दाखालिसो मोनसे सार्कुलार होदों फरेस्ट डिपार्टमेन्टआव, एक्जेक्टलि आं फिगारखौ बावगारबाय। बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माबायावहाय पस्टआवहाय आं मिजिं खालामदों जोंनि एक्स एनडिबि वर्कारफ्राबो एप्लाइ खालामगोन। खिन्थु जोंहा मोनसे गभर्नमेन्टनि नर्म्स बायदियै जोंहा मोनसे बान्दो खानाय थायो, जाय बान्दोखौ जोङो आयेननि बेरेखायै थांनानै जों बेखौ सिफायनो हाया बा गाखोमोरनो हाया। बेवहाय हायार सेकेन्डारि जों दाखालिनि नटिफिकेसनाव इमारजेन्सि होनायनि थाखाय जोङो नायसनजोबनो हायाखैमोन। हायार सेकेन्डारि प्लास आरो बैसोआ 35 होदोंमोन। दा जोङो एक्सटेनसन खालामनानै मेट्रिक पास आरो बैसोखौ 40 बोसोरसिम जोङो होनो नागिरदों। गतिके जोंनि गोबां एनडिबि वर्कारफ्रा 40 बोसोरानो जायाखै बैसोआ। होमब्ला जायफ्रा बारलांबाय बेथ' बारलांबाय, बेखौथ' जों बुंनो हालिया। अब्लाबो बिथांमोननि न'खरनि मानसि दं, मुंख्लंनि न'खरनि मानसि दं, बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै 40सिम जोङो दा एक्सटेनसन खालामनो नागिरदों बैसोखौ। बेफोरबायदिनो जोङो फिलआप खालामलांबाय थांगोन। 3 नाम्बाराव जोंहा लाजिनायनि गोनांथि गैया। गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो बर'लेण्डखौ जोङो मिज'रामफोर बायदि हानायमोनब्ला, मिज'रामाव जेरै नाफिदनिफ्राय लानानै चिफ सेक्रेटारिसिम मिज' जोंनि बिदा फंबायफ्रानो गावसोरनो हाबसोमजोबना मावसोमगासिनो दङ। जोंनि बर' समाजनि गेजेरावबो बेफोरबायदि हानायनि लामाखौ जों लानांगोन होननाय लेखा मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाखौनो, बिथाङा MSc आनो जाथों, MCom आनो जाथों बा MA आनो जाथों, जेखि एजुकेसन लायाथों मानो, पार्टिकुलार मोनसे डिपार्टमेन्टआव 6 मान्थनि 1 इयारनि बा 1.5 इयारनि जोङो मोनसे कचिं होनानै स्किल खालामनानै जोंनि जोहोलावजोफोरखौ जिखुनु इन्डास्ट्रि, जिखुनु माने कम्पानिफ्राव हरखाबै जोङो टेम्परारियानो जा पार्मानेन्टआनो जा साख्रि मावनो हानाय, बा जोंनि बे हालामाव ओंखारनाय जेसेबां साख्रि दङ बेखौ गुबुन हारिया फैनानै, गुबुन जायगानिफ्राय फैनानै दखल खालामनो हायि बायदि जोंनि आखायाव लाखिनो हानायनि माबाखौ नाजानायखौ हाबाफारिखौ जोङो खामानि मावगासिनो दङ। दा जोङो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंखौ खोब स्पिडआव होगोन MP इलेक्सननि उनाव, बेखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों दिनै फोरमायथिनाय जाबाय। आरो 4 नाम्बाराव मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों जे
जोङो इन्डास्ट्रि कम्पानिफ्रावल' खामानि मावनायखौ सानालासिनो दा जोंनि गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंनो नागिरो खुगाजोंल' बुङो ना प्रेक्टिकेलजों बुंनो हाया गोबां मानसिया हयथ' प्रेक्टिकेलि सानदों खोमा बे गोबां सान्थौगिरिफ्रा जोंबो मिज' फंबायफोरबायदि नाफिदनिफ्राय लानानै गलानिफ्राय लानानै बिजनेसनिफ्राय लानानै गासिबो बिथिङाव जोङो जोंनि कब्जायावनो लाखिनायनि बेबस्थाखौ जोङो लानांगोन आरो बे लामाखौ जोङो दिनै जोंनि बर' हारिनो बा जोंनि BTR बासिनो जों होनो थांगासिनो दङ माने इन्जयमेन्ट बिलासिता रंजानाय बायदिसिनाजोंनो बुंफबना थादोंमोन अखा नायनाय लोगो लोगो बिथांमोना गोजौ खाबनै खाबथाम लोङाबानो बिथांमोना समाजजों रायज्लायनो हायामोन दिनै बेफोरबायदिनिफ्राय जों दिनै समाजखौ उद्धार खालामनो हादों जोङो फ्रि हेन्ड होदों बर' थुनलाइनो जोङो फ्रि हेन्ड होदों बर' साहित्य सभानो जोङो फ्रि साहित्य सभानो फ्रि हेन्ड होदों बर' फरायसा आफादनो फ्रि हेन्ड होदों गासैबो जोंनि माहारियारि आफादफोरनो जोङो फ्रि हेन्ड होदों इभेन सोरबा सासे हाथाइ गैयै गथ'आबो जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथां बा सोरबा फेरेंगा सोरबा गबिन्द बसुमतारी आदाखौ रायनायखौबो जोङो फ्रि हेन्ड होदों हो राय जोंहा बुंनांगौ गैया बे रायनायनि गेजेरजों जोंहा माबा मोनसे सोलोंनांगौ दं नामा होननानै जों सोलोंगासिनो दङ बेफोरखौ बै समाव हाग्रामानि सानाव कुनु गैयामोन कुनु पावार गैयामोन रावहाबो राजमानानो भारतीय नागरिक हिसाबै मोनथाय गैयामोन बेफोरखौ जोङो दिनै होनो हादों गतिके जोंनि साननाय आरो हाग्रामा बिथांनि साननायनि गेजेराव अख्रां आरो हाजों समान डिफारेन्स दं जा रायखाङोब्ला मेडियायाव रायखांलायोब्ला सुथुरफ्रा गुबुन हारिया जाय सुथुर गुबुन हारिफोरा बर'फोरखौ इमोसनेल मोनसे जाथि होननानै इनकारेज होयो बिदानि बेरेखायै फंबाय फंबायनि बेरेखायै बिदा बिनिखायनो जोङो सुथुरफोरनो जोंनि दुर्बलताखौ जोङो दिन्थिनो नागिरा खिन्थु अब्लाबो नोंथाङा बुंबाय जेब्ला मिडियानि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों टकश'नि गेजेरजों जे 2008नि जाथायखौ सोर लाबो बे समाव खुंथाया सोर दंमोन 2012नि जाथाया सोरनि खुंथायनि समाव जाया माब्रै जाया 2014नि जाथाया सोरनि खुंथायनि समाव जाया माब्रै जाया आरो बेफोरबायदिनो BTC मोननायनि सिगांनि ओमफ्राय BSc मोननायनि सिगांनि घटनाफोरखौ सोर मावा बेफोरखौ बे जाम्बा जाम्बा हाग्रामानि खुगानिफ्राय ओंखारनाया लासिंसिं बाथ्रा BPFफोरनि खुगानिफ्राय ओंखारनाया लासिंसिं बाथ्रा साहानि मानसिया सोनाबा थांनो हायै सानजानि मानसि खोला थांनो हायै सानजानि मानसिया सोनाबा फैनो हायै जोसा माइब्रा डिफारेन्स नङा होमबा जोंनि समाजनि गेजेरावहाय बबे हालामनि मानसिया माबायदि ख्रिस्टियाना खोलाजों थांनो हायै हिन्दुफ्रा साहाजों थांनो हायै बेफोरबायदि थासारिखौथ' हाग्रामानि दिनावसो जादों दाउ अमाफोरबायदि होसो होसो गावथारग्रा हान्जाफ्रा सोरमोन बेखौथ' दिनै जों बुंनो नाङा दिनै बर'लेण्ड मुभमेन्ट आन्डार द लिडिंशिप अफ NDB जोङो जुदि हिस्ट्रिखौ मोजाङै बिजिरनो थाङोब्ला नोंथाङा जुदि नायबिजिरनो थाङोब्ला मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनो हागोन दिनैसिम जोंनि 3111 मार्टियार्सनि गेजेराव जोंनि अनजालु फंबाय बिनानावफोरखौ जों खोमानांनायनि गेजेराव 3%बो जोंनि एक्स NDB केडारफ्रा बा वेल विजारफ्रा आर्मि पुलिस मिलिटारिजों गावथारजायाखै बेनिख्रुइ बांसिन जोंनि बिदा फंबायनि दाङाबाजिनि गेजेरावसो जों थैनो गोनां जादों दाङाबाजिखौ सृष्टि खालामनाया सोरमोन आरो सोरनि नेतृत्वआव सोर सरकार दङमोन बेखौ जोङो आं दा रिपिट खालामनांगौ होननानै सानाखै माखासे जोंनि जा आसार खान्थि बे खिन्थु खैफोदावसै जेरै हाग्रामाया दानानै गालांनाय जुवानि आसार खान्थि जौ ड्राग्स जायखौ फेग्लुंग्रा मुवाजों सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजोबस्रांनायनि मा होनो बेंग्रा बुंग्रा खालामना दोननायनि आसार खान्थि बेफोर खिन्थु गोमालांनो माने जोबलांनो नागिरदों बेनि थाखाय हयथ' हाग्रामाया दुखु नांदों जोङो जौ जुवाखौ बन्द' खालामबाय मेला मुलाखौ बन्द' खालामबाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो माने गावबा गाव लामायाव सुंग्रिखांनो थाखाय जोङो लामा थोनबाय
खौसे जौनि फुख्रियाव गोजोमहोना दोननो हायाखिसै बेफोरबायदि आसार खान्थिखौ जों माने खोमानांसिगोन खोमालांबाय हयथ' बिथांमोना दुखु मोनदों जौ फेग्राफ्रा हयथ' बेखौ लानानै दुखु मोनगोन जेरै बिपिएफआ जौसे फाग्ला गोजा नालाय बिसोर दुखु मोनखागोन साबाब डिसिनो हरबाय होननानै 16 डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरबाय होननानै दिनै बिपिएफआ मुं सावगासिनो दङ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेब्ला फैदों बे 16 डिपार्टमेन्टआव मस्टलि कारापसन जादोंमोन आरो बिथांमोननि सिगाङाव गुड गभार्नेन्स होनायानो गैयामोन बिथांमोननि समाव जायनि जाहोनाव ओरैबायदि इलेगेल नोंथाङा माने अफिसावहाय जेब्ला कलम दैगोन मोनसे फाइलखौ बिजिरनो नोंथाङा गाबदो गोसो जागोन बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा जेन कारापसन मावनो हाया बेखौ नायबिजिरनो थाखायसो डिसिनो दायित्व होनाय जादों नायबिजिरनो बियो जोङो आसाम गभर्नमेन्टनो हरनाय जायाखै मा होनो नायबिजिरनायखौ इंलिसाव मा होनदोंमोन नोंथाङा 16 डिपार्टमेन्टखौ जोङो बिथांमोननो नायबिजिरनो होनाय जादों जे बे खामानिया प्रपारलि मावजादोंना मावजायाखै बे खामानियाव सोरबाया माबा मोनसे गोरोन्थि मावनो थांगासिनो दङ नामा कन्ट्रेक्टरफ्रा बा इएमआ बा अफिसारफ्रा बेफोरबायदि दा जानो हाथों होननानैसो नायबिजिरनो थाखाय जोङो डिसिनो होनाय जादोंमोन बिदि होननानै जोङो 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हराखै दा आं बेखायनो कुइसनसो खालामनो नागिरो नोंथांनि मेडियानि गेजेरजों जुदि बिटिआरनि बा बिटिसिनि 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हरबाय होननानै जोंनो जुदि सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं गाबोननो आं इएमनिफ्राय इस्ताफा होगोन रिजाइनेसन होगोन आं प्रमान बिदों बिथांमोना दिनै डिबेटनि गेजेरजों फैदों प्रमान होफैदों जोङो 16 डिपार्टमेन्टखौ हरदों नामा खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो डिसिनि गेजेरजों जोङो नायबिजिरनायनि गेजेरजोंबो माखासे बुस्थुखौ मुलाम्फा नुयैनि थाखाय जों बेखौ दाखालि डिसिनिफ्राय नोंथाङा नायबिजिरनो नांलिया बे खामानिखौ जोंनो डिपार्टमेन्टेलि नायबिजिरगोन जोंनि इएमनि आन्दारावनो जोंनि काउन्सिल सेक्रेटारिनि आन्दारावनो होननानै बेखौ बोखांफिननाय जायो बाथ्राया बेसो खिन्थु सोरबाया जुदि प्रमान होनो हायो बेखौ 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो गथायबाय होननानै बै जाम्बाखौ फैदो होबानो जाबाय आरो डिबेट खालामनानै आंखौ फेजेननो हायोब्ला आं इएमनिफ्राय रिजाइनेसन होगोन गाबोन ना बिपिएफआनो डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ बिपिएफ सोदोबा अलरेडि जारिमिन जाखाबाय बे राजखान्थिया बिपिएफ राजखान्थि हान्जाया 17 बोसोर जोंनि काउन्सिल खुंथायखौ खुंदोंमोन बे मोनसे जारिमिन बिखायाव सनानि हांखोजों लिरजासिगोन बे खोथाया सैथो खिन्थु बिपिएफ हिसाबै इयुनाव माबा मोनसे सिमां नुनायनि बाथ्रा गैलिया बे अलरेडि डिस्ट्रय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दाखालि मोनसे बाथ्राखौ बुंबाय खाम्फाया दिनै सासे एमपि केन्डिडेट हिसाबै टटेल क'क्राझार समस्तियाव गिदिंनांगौ खिन्थु बेखौ गिदिंनो नागारनानै बिथाङा गावनि समस्तियावनो गुरगासिनो दङ सान हर हान्थिगासिनो दङ बिनि गुबै थांखियानो जादों बिथांनि जेसेबां जा एसे बिपिएफ सापर्टार दङ बेखौ लानानै जेरावहाय हाग्रामानि नारसिननायाव गिनानै बिथाङा एमपि केन्डिडेटखौ गोसो गैयाबाबो गेलेदों जेननाया कनफार्मखा आरो एमपि इलेक्सननि उनाव गावनि जेसेबां बिपिएफ सापर्टार दङ बिथांखौ इनटेक लानानै इपिपिएल दोलोआवसो जइन जानो फैगासिनो दङ आरो बेवहाय मानिथो बिपिएफ हान्जानि बाथ्रा बिपिएफ हिसाबै माने मिरौ जिरौ हाग्रामाजों बिनि बिबोनां मुनमुन ब्रह्मजों थागोन बाखि रावबो गैला बिपिएफआ आं मानाव गेदेर दिनैनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ धन्यबाद होदों बिथाङा खुनु माइगाब जुजाय खालामालासिनो बिटिसिनि सिङाव जेसेबां मानि एमएलएफोर दङ बिपिएफनियानो जा बा इउपिपिएलनियानो जा बिथांमोननि थ्रुयैदि बिटिआरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय जा हेफाजाब होदों बेनि थाखाय आं बिथांखौ सेलुट खालामो नाम्बार 1 मानोना बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा एमएलए हिसाबै बेखौ मावनांगौ दङ आरो बिथांमोननो हरनाय माने बिथांमोननि थ्रुयैदि हरनाय माने जोंनो हरनाय जोंनि काउन्सिलनि सिंनि मानसिफोरनो हरनाय बेनिफ्राय 2 नाम्बारनि नोंथांनि जा कुइसन बे कुइसना जादों बिथांमोना ओरैनो मिथिखागौ बिथांमोननि अस्तित्वआनो गैला एमपि इलेक्सननि उनाव
दरं उदालगुरिनि केन्डिडेटआ मा नाममोनलाय BPF-निया? दुर्गा दास बर'। दुर्गा दास बर' ना मा होनो, बिथाङा गावनो गुबुन मोनसे पार्टियाव थांगासिनो दं। आंनियावहाय माने उइथ प्रुफ डाटाफोर दंखायो, आं नोंथांनो मोनसे इंगित होनाय जाबाय। MP इलेक्शननि उनाव माखासे MLA-फ्राबो BPF-नि MLA-फ्राबो BPF-खौ नागारनो थांगासिनो दङ। उइथ डेटा प्रुफ जोङो होनो हायो, खिन्थु जोङो दाङाबाजि लाबोनो नागिराखै। जायहा जेराव गोसो बेयावनो फैगोन थांगोन, जोङो जेबो बुंनो नागिराखै। जोंनि थांखिया बेनो, काउन्सिलनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीया मोनसे गुफुं मोनसे जिउ खांनो हानायनि राहा लामाखौ मोननो हाथों आरो चिफ मिनिस्टारखौ सेलुट खालामो। बिथाङा BPF MLA-यानो जा, जोंनि UPPL MLA-यानो जा, जेब्लायबो गावनि बेन्दोंआवनो लाखिनानै जोंनि समाज जौगानायनि थाखाय खामानि मावदों। बिथाङा सासे सिनियर पलिटिशियान बर'नि गेजेराव, आरो बिथाङा UPPL दोलोआव फैगोनाबो रोखा। 14 नं चिरां दुवारखौ फैगौ 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय काउन्सिलावहाय बेखौ आंनि साइडनिफ्राय मानव गेदेर खाम्फा बरगयारी बिथांनो गथायगोनाबो रोखा। अब्लाबो जोंहा मोनसे डिसिप्लिन दङ, कनस्टिटिउसन दङ, आब्रुथि दङ। बे आब्रुथि बायदियै जोंहा कर कमिटि दङ। कर कमिटिया डिसिसन लागोन आंनिफ्राय, थेवबो आं बेखौ कर कमिटिनो बुंनानै होगोन जे जेरावहाय खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL-आव फैबाय, बेखौ खाम्फा बरगयारी बिथांनोनो होनाय जाथों होननानै आंनिफ्राय मोनसे प्रप'जाल होनाय जादों। चिरांनि जा आखुथाय, बे आखुथायनिफ्राय बन्धननिफ्राय, केरेक्टारिस्टिक्सनि बन्धननिफ्राय गासैबो दैदेनगिरियानो बारग'नो नाजागासिनो दङ। जायखौ सहायथाबनानै अल्टारनेटिभ वे गैयैनि थाखाय, लामा गैयैनि थाखाय, गुबुन लामा गैयैनि थाखाय आगुनि मन्त्रि मानव गेदेर बिदा गेदेर चन्द्रन ब्रह्म बिथाङा दिनै BPF-खौ नागारनानै UPPL दोलोआव फैबाय। हाजार बेफोरबायदिनो फैबाय थागोन। जोबस्रांलांखानाया सियरखा। माने हाग्रामाया दिनै सुबुं माहारिनि 35 लाख BTR बासिनि जि गोरबोनि गोदौनाय अरगें, बे अरगेंआव गाब्र'नानै लाखाबाय। बिथाङा खामब्र'जोबखाबाय आरो बिनि बेलायावहाय साननो गोनां खुनु नैथि बाथ्रा गैखालिया। जोब्बाय।